हरिसिङा समस्तिनि सिङाव मोनसे जोङो सुबुं गौमा हाबाफारि लादोंमोन आरो बे सुबुं गौमाखौ जोङो दिनै बे आम्बागाव ओनसोलाव इनस्टिटिउट अफ पारामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्सनि मोनसे इनस्टिटिउट फाउन्डेसन लेस्टन बेखौबो जोङो लाफानाय जादों। बेजों लोगोसे जों सुबुं गौमा बे हाबाफारिखौबो जोङो लादों आरो बेवहाय जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्रीजुत प्रमद बर' बिथाङा दिनै बेवहाय गाहाय आलासि महरै बिथाङा बाहागो लाफैदोंमोन। आरो बेखिनि समावनो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना आरो बिसेसकरि बिपिएफ दोलोनि जायफोरबा मेम्बार्सफोर सुबुंफोर जे थांनाय 15 बोसोराव बिथांमोना सरखारनिफ्राय जेबो आसनि मोननो हायाखै। मेन खोथाया दा सेल्फ हेल्प ग्रुपनो जिथुनाखि फैसा होनाय, रां होनाय 25,000, दा जाय बिथांमोनानोखि इउपिपिएल दोलोनि आरो बिथांमोना माने मोनबाय, दा जाय बिथांमोनानोखि इउपिपिएल दोलोनि नङामोन आरो बिथांमोना मोननायनि खुनु राहा लामा गैया। दा सेल्फ हेल्प ग्रुपआ मोननो गोनांब्ला दिनै बिथांमोना बिपिएफ दोलोनि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जइन जानांगोन आरो अब्लासो माने बिथांमोना मोनगोन। दा बेनिखायनो आरो जि डेभेलपमेन्टनि जे हाबाफारि बिसेसकरि आम्बागाव बेवहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि दारैनो डाइट कलेजबो मोनसे मोनबाय आरो आम्बागाव हायार सेकेण्ड माने हाइ स्कुल बेबो आपग्रेड जानानै हायार सेकेण्डारि जाबाय आरो पारामेडिकेलाथ' जानो थांगासिनो दं। दा बेफोर बाथ्राफोरखौ बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना मोनथियो। आरो आवगाय जिहेथु कार्तिक बर'बो बेवहाय एमसिएलए खननै जाबाय आरो त्रिदिप दैमारि बिथाङाबो स्पिकार जाबाय, खिन्थु बेखिनि समाव बिथांमोना जिहेथु जेबो मावाखिसै। आरो दानि सरकार प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि जे बिपिएल सरकार आरो थारैनो रायजोनि खामानि मावगासिनो दं, रायजोनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगासिनो दं, बेखौनो फोथायनानै दिनै 2000निबो बांसिन बिपिएफ दोलोनि माने मेम्बार्स आरो वर्कार्स बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जुगदान जाफैबाय। दिनै नुबाय जोङो माने जे बर' थुनलाइ आफादनि जे गाहाय नेहाथारि बिथांखौ माने सिगांनि सोरबा माने हानजाया दिनैसिम माने धमखि हरदों, बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? दाथ' बिदि जानो नांला, मानो होनना बुङोब्ला मोनसे पिसफुल मोनसे सिटुवेसन्सफ्रा फैबाय जोंनि गेजेराव। आवगाय बेबायदि माने दाबि धमखि बायदि रोखोम माने एक्सट्रा जुडिसियेल किलिंसफोर, किडनेपिंफोर बायदि रोखोम बे बिपिएफ गभर्नमेन्टनि टाइमाव बे जाबाय थादोंमोन, खिन्थु दा 3 बोसोर जिथुनाखि जाबाय, दा बियो मोनसे माने केअस एन्ड डिसअर्डार बेबायदि लाबोनायनि मोनसे आसलथे बियो खुनु पलिटिकेल कनस्पिरेसिबो नङा, बियो सोरबा माने दुथांफोर जागोन, मिसक्रियेन्टफोर जागोन आरो बिथांमोना माने गोजानजों बिथांमोनखौ माने जानांगौ माने थोनदों आरो बिथांमोना जिहेथु जेबो आसा नुहुरला आरो गावसोर पावाराव फैनायनि जेबो माने माबाखौनो नुहुरला, दा बेनिखायनो दिनै बे दुथांफोर आरो मिसक्रियेन्टफ्रा बिदिनो मोनफा मोनला माने गोरोन्थिफोरखौ मावगोन आरो बिदि जाहाथे दाजाथों बेखौनो जों खावलायगोन। जौगाथायनि लामायाव माने बिदि हेंथा होनो थाखाय बेबायदि खालामदों होनना सानो नामा? दा बेखौनो माने बेबायदि माखासे केअस एन्ड डिसअर्डारफोरखौ बिथांमोना गेजेर गेजेर लाबोनो सेस्था खालामगोन। दिनै बिथांमोना अस्त्रनि जिथुनाखि दारै सिमां नुनायमोन बेबोथ' फेलें जाबाय, दिनै बिथांमोना बयबो फेलें जाबाय। दा बेनिखायनो माखासे दुथां सेंग्राफोरखौ बिथांमोना बेब'हार खालामनानै जौ लोंहो, माबा बेदर जाहो बायदि रोखोम बेबायदिनो माने खामानि मावगोन। आरो आसलथे बियो जोंनि समाजनि कारने खुब माने हेल्दि नङा आरो बिदिया जों खावलायगोन जाहाथे बिदि दा खालामथों। एमपि इलेक्सननि थाखाय माबायदि थियारि खालामदों? एमपि इलेक्सनावथ' नोङो दरं उदालगुरि जिथुनाखि समस्ति आरो मोनसे समाव बियो मंगलदै समस्तिमोन, दा बेखिनि समावथ' 2004 सननिफ्राय लानानै बहाय माने बिजेपियानो देरहालांबाय थाखादों। आरो जिहेथु इउपिपिएलआ one of the part of North East Democratic Alliance बा नेसनेल डेम'क्रेटिक एलायन्सनि जिथुनाखि मोनसे पार्ट, आरो बेनिखायनो जोङो माने इउपिपिएल दोलो बा ट्रेक्टरनि जानानैब्लाबो बे ओनसोलाव जाहाथे जोंनि बाथ्राफोरखौ दिल्लीसिम लांनो हायो बेबायदि माने मोजां केन्डिडेट जोङो निस्सय बिजेपिनिफ्राय मोनगोन आरो बिथांखौनो माने सापर्ट खालामनो आरो जों माने रायजो राजानि खाथियाव जों बुंगोन। आरो खिन्थु हिस्ट्रिखौ जेब्ला नायगोन 2004 सननिफ्रायनो टिल टुडे दिनैसिमहालागि बेवहाय बिजेपि केन्डिडेटआनो देरहालांगासिनो दं। आरो क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथाइनि अनगायैबो yoga classes, basic computer education, English speaking skill, maths and science projecting, highly experience faculty आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288, 6000489621, 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।